हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो फिन खनसेबाव बरायगारनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर, दायो ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे फैनो गोनां आपकामिं मोनसे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआव गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शनावहाय नुनो मोनगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। स' लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों गोरबो अखं। स' ओमफ्राय लोगोफोर, बे आपकामिं मोनसे गोरबो अखं मुंनि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथां आरो बिथांजों लोगोसे बर'नि मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथां। स' ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां गोरबो अखं मुंनि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सोमखोर दैमारि बिथांजों लोगोसे इलिसा बर'। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे आपकामिं गोरबो अखं मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला GWRBW एन्टारप्राइज प्रडाक्शन चेनेलावहाय जों थाबैनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना सोर नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाखाबाय, कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय बयबो एसे नेनानै थाथ'दो। बे साननैसोनि गेजेरावनो थाबैनो जों GWRBW एन्टारप्राइज प्रडाक्शन चेनेलावहाय जों थाबैनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन बायदि मोनखादों, मानोना नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो एबा नुखायो नङा होमबा लोगोफोर, बिथां लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी बिथांमोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअखौ बयबो नायनो मोजां मोनखायो। स' नोंथांमोनाबो बे गोदानै फैनो गोनां गोरबो अखं मुंनि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ बयबो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे बे चेनेलाव गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ बर' सावथुनफोरनि आपडेट, फैनो गोनां बर' सावथुनफोरनि आपडेट, सर्ट मुभिफोरनि आपडेट मोनबाय थायो।